जोंनि बड'लेण्डनि मानगोनां शिब प्रमद बर' बिथांनि सानस्रि बायदियै बिथांनि लुबैनाय बायदियै जोंनि गोरिब गुन्द्रा जिफोर फरायसुला फरायसुलिफोर दङ बे फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे गोजौ सोलोंथाइ लानायाव एसेब्लाबो मदद जायो बेनि थाखाय गियान सोरां बिथांखि मुंनि मोनसे आसनि लानाय जादोंमोन आरो बे गियान सोरां बिथांखियाव मोनफ्रोमबो समस्थियाव 10 लाखै अनुदान होनाय जादों आरो बे 10 लाखखौ जोङो मोनसे बिथोन मोनदों जे सासेयाव 5,000 राननानै होनांगौ आरो बे हिसाबै 10 लाखखौ जों रानोब्ला गासै 200 फरायसुला फरायसुलिया बे गियान सोरां बिथांखिजों मुलाम्फा जायो दा बेखायनो नैबे भेरगाव समस्थियाव आङो दिनै 200 फरायसुला फरायसुलिनो 5,000 सेकनि राननायनि जि हाबाफारि आं बेखौ जागायनानै होबाय। बे थांखिनि गेजेरजों माबायदि फरायसाखौ सायख'नाय जादों? बेखौ जोङो नोजोर होनाय जादों जायफ्रा रांखान्थि थासारिया मोजां नङा एबा गोरिब नाथाय फरायनो गोसो गुदुं गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं बेफोरबायदि फरायसुला फरायसुलिखौ जोङो प्रायरिटि होनाय जादों आरो बेखौ जोंनि भिसिडिसिआव थानाय जि मासिगिरिफोर बिथांमोनानो सायख'नानै हरदों। बे थांखिया दासिमल'सो उनावबो थाबाय? नैबे जागायजेनबाय आरो जोङो बे थांखिखौ जोंनि सरकार जेसेबांसिम थायो बेसिम जोङो लांबाय थागोन मानो होनना बुङोब्ला जोंनि बिटिआर ओनसोलनि जि सोलोंथाइनि मानदण्ड बेखौ जोङो जौगाहोनांगोन आरो मानदण्डखौ जौगाहोनांगौब्ला सरकारनिफ्राय एसेब्लाबो अनसुंथाया थानांगोन दा बेखायनो बे थांखिखौ बा बे बिथांखिखौ गियाननि सोरां जि बिथांखि बे बिथांखिखौ जोंनि सरकार थाजासिम अब्लासिम जोङो लांबाय थागोन। जों नुबाय माने जोंनि बर' फरायसाफ्राबो गोबां माने बिबां जाबाय BA पास खालामनाय MA पास खालामनायफ्रा नाथाय कुवालिटि दं गैयाबो होनजाया दा बे बिथिङाव मा होनना बुंगोन नोंथांमोननि? नैबे समाव आं बेखौनो खावलायहरनो नागिरदों जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा नंगौ जेनेरेल जिथु जोङो साधारन होनना बुङोब्ला BA MA बा MSc BSc दा जों बेखौल' पास खालामोब्ला साख्रि बा इयुन जिउआव जेनेरेल जि इडुकेसन बेजों लोगोसेबो माखासे एक्सट्रा माखासे सोलोंनो गोनां थायो बेफोरखौ जाहाथे बयबो सोलोंनानै लायो आं बेखौनो खावलायगोन मानो होननानै बुङोब्ला दिनै जोंनि बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माखासे गोजौ सोलोंथाइ फसंथानफोर फैगासिनो दङ बेनि गेजेरजोंबो माखासे गावबा खोन्दोनि माखासे कम्पानिफोर फैगोन जायफोर कम्पानिफ्राव जोङो जुदि साख्रि मावनांगौब्ला माबा मोनसे खामानि मावनांगौब्ला जोङो जोंनि सोलोंथाइनि जि अनजिमा एबा सासे सुबुङा BA पास खालामनायनि अनगायैबो कम्पिउटारबो नांगौ जानो हागौ बा गुबुन एक्सट्रा कारिकुलार माने इडुकेसन नांगौबो जानो हागौ बेखौ जाहाथे जोंनि फरायसुला फरायसुलिफ्रा लांफायो आं बेखौनो खावलायो। बावैसो जिहेतु 58 माने PI फिजिकेल स्पर्ट्स बिफानाव सोसननाय जाबाय दा जों नुदों बेहाय बर'फ्रा गोबाङानो गैया मा होनना बुङो? नंगौ थांनाय जि मार्च दानाव जोङो जोंनि बिटिआर सरकारनि गेलेमु आरो लाइमोन जौगाखां बिफानाव गासै 40 फिजिकेल इन्सट्राक्टर 3 SDSO आरो सासे लाइसेन्स अफिसार आरो 15 कचार बेनि थाखाय जोङो अपेनहै एबा खुलाहै जोङो एडभार्टाइज होबाय आरो बेनिफ्राय इन्टारभिउआ जाबाय फिजिकेल आरो अरेल दासिम रिजाल्टखौ जोङो फोसावथ'वाखै बेयाव जों गोबां फरायसुला फरायसुलिफ्रा गोबां गोजौ सोलोंथाइ थादोंब्लाबो माने बेचेलर अफ फिजिकेल इडुकेसन एबा जायखिजाया इभेन्टआव 1 बोसोरनि कचारनि डिप्ल'मा इभेन्टआव कचार लानानै माने डिप्ल'मा थानांगोन बे जोंनियाव गोबां फरायसुला फरायसुलियानो गैया दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोंनि बे स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयारा मोनसे काउन्सिलिं मोनसे एवारनेस जोङो लानो थाखाय खुंनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लायाव बेनि थाखाय जोङो बाजेट हमनाय जादों दा गोबाङानो गोबां मोनथिया जोंना फिजिकेल इडुकेसन बहा फरायहैनांगौ आरो मा आयदायाव जोङो कचारनि थाखाय डिप्ल'मा लाहैनांगौ गोबाङानो मोनथिया दा बेनिखायनो जों फैबाय थानाय समाव बे एवारनेसखौ जोङो खालामनो नागिरदों। बाक्सा सालबारि मुखुमानि सिङाव थानाय रायजो राजा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां किरण एन्टारप्राइज जेराव नोंथांमोना मोननो हागोन नोंथांनि फालांगि खालामनायाव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक आरो ई-रिक्सा लोगोसे नोंथांनि न' बां लुनायाव गोनांथि जानाय बाला अन्थाइ सिमेन्ट इटा बाक्सा जिल्ला सालबारि मुखुमानि सालबारि भबानिपुर लामायाव थानाय बे किरण एन्टारप्राइजआव नोंथांनि थांना थानायनि जिउआव गोनांथि जानाय टाटा य'दा ट्राक ई-रिक्सा आरो बाला अन्थाइ सिमेन्ट इटाफोरखौ गोरलैयैनो मोननो हागोन गोनांथि जानाय सुबुंफोरा 9101113708 आरो 9401079621 जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन।